गोलैबाय Sorry I'm extremely sorry actually आं मिथिनानै सौदाखैमोन मेगन गैया नामा नोंहा माथिं नायनानै थाबायो actually एसे टेनसनाव दंमोन आं माबा साननानै थाबायनाया बोरैबा नोंनावसो सौदावफ्लांदों I'm really extremely very sorry हायोबा नोंखौ निमाहा होदो please आंनि जिउनि लोगोरि नागिरना मोनबाया It's okay जेबो नङा दे नोंसोरनियाव सौदावफ्लांबायब्ला Thank you very much बेचारा अन्थाव बाथाव जा गिखादोंहाय लोगो नोंखौ मा लोगो मेजायबाय नामाहाय नोंलाय खाबु मोननायाव फोथायना लाखादोहाय नङाबा आं सेख'ना लाजागोनबो फाग्लिना जालायबाय मा नोंथां मिथिना सौग्रावखौ ना मिथियालासिनो सौग्रावखो मिथियैयाव सौदावफ्लांदों नोंथां दे मोजांलै मा जादों आइ माथो खुसि नुथारदों नोंखौलाय दिनै नंगौ नामा आयै नंगौथ' खुसि नुथारदों मा बुंनो आयै थारैनो आं दिनै जोबोद खुसिमार मा जादों सानैखौ माथो जोबोद खुसि नुदों नोंसाजोनाव सोंबानो जाबाय मा जादों आइ एनी गुड निउज Yes Dad दिनै कलेजाव सासे सेंग्राया आंजों सदावदोंमोन नंगौ नामा आइ आरो जेब्ला आं रायो अब्ला मा बे सेंग्राया आंखौ बिराद गिखादों आरो बिराद निमाहा बिदों आंलाय बेखौनो जा गिखादों थेंक गड मानो थोरायनांगौ फिसा इसेल' सरायदोंथ' Dad